थालायबाय बिसोरबो आन्दाय सुरा जोब उल्था थांफिननांनाय नुवाखै रेजें थार आरो आङो माथो जोंनाव सोर सोर फैदोंथाय आदैमोन फैदों आन्दायग्लुंजोबथारलायबाय बिसोरबो आन्दाय सुरा जोब उल्था थांफिननांनाय नुवाखै आं थांबाय थाबा फिसाजोआसो जोंना नायनो होनगासिनो ग्लासजों नुहुरा मबाइल आरो ग्लासजों नाहरा नोङो सासे बोरायनाव आरखेखे होनसोलायबाय आदैया अहाय थायोमोन आङो माबायाव शिकागो बे नुहुरगासिनो दं आंलाय नै जोंनि गामियावनो लाबोबाय आरोना फिजा जोंहा फिजा लाबोनो नागिरदों लामायावनो आन्दायबाय साथाम आरोना बिसोरो नै सासेया नै इलाय फैबाय गारियाबो एकदमबारे मानसि खेबने लाबोग्राया बेबायदिथारलाय गारिया बेजों फैदों आरोना सालायनानै गावसिनि कम्पानिखानो गारियाबो थारमाने गारियावलाय बिराद सलिडखाय नै हामा लाखे ओमफ्राय नै मामाया मा खालामनो नागिरदोंथाय ना आदैमोननो ना एवनो नागिरदों नाया फुङाव लाबोनाया फुङावनो लायदों आरोना अखाया दासो नागारबाय ओमफ्राय नै अखा नागारनाय लोगो लोगो आलासिफ्रा फैबाय सफैबाय जोंनाव ओमफ्राय नै ना एवनो नागिरदों आरोना जोंहा नै आं लोंलालै आं सोलोंफैदो एसे आं लोंला अभी शौक उठा यार संख्रिसो संख्रि बेसेबां Udah langsung no, minta labai, nangkran belabai, tangsikan dania. Nei, plastik ya, sana langbong sih sini. Narka mau wedi. Sebenarnya nih sih bapak ya. Sana sana langbong nih plastik. Phone railnya nani ini. Kampai dom phone railnya lang. Vậy đi Ria. Làm vậy. Lúc bây giờ đấy. Vụ này đi xịn sang đây rồi. Vụ này đi xịn sang đây nhà xịn rồi. Rau bùn rốt năng à. Bye. Ôi जों फैदोंमोन आरोना बिसोरो आदैया सालायो बैखौ सालायो दिंखिया होजेनबाय नै दाउदैजों आयै नै थास' दङ दिंखिया दङ मा जोबनोलै नै खाजों नै थास' बिथराया थास'ला एवदों दा सोरबाना एवाखै दै लोमदोंखाबाय दाख्लै दै लोमनानै बे जाखांफिनजोब्बाय राबिला नै नुवाखै दै लोमनाया बेसेबां फैदों जाब्रा जोब नुवाखै फुनांगौल'
Ơi, chính xa, nó có phần chính xa. Tha số lại. Bilai bita khini ma bra. Ơi, bi berat bura tha số bisong bra. Komo lu khalai. Này, chính xa khara bra. Bichurai ladang này. Ơi. 정탄하긴 비니. 그래진 타라르는. 안 돼. 오 슬라이버 버리 빌레 마바리진 거. 가자. Evening practice complete, guys, and
गरमराहाय नोंथांमोना फुंनि एक्सारसाइसखौ मोजां मोनो ना इभिनिंखौ मोजां मोनो कमेन्टआवसो खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंनिया जाहैबाय इभिनिंनि आरोना इभिनिंआव जा मोजां मोनो आङो स' लोगोफोर नै दायो जोङो भिन्दि खाफैदों आरोना नै भिन्दिया माने बेखौ गासिबो एवजोबसिगोन नालाय ओंखायनो खाफैदों आरोना ओमफ्राय मालिकनो नांला नालाय ओंखायनो जों खाफैदों आरोना ओमफ्राय नै न' खाथियावनो आरोना जोंनि प्लान खाथियावनो ओमफ्राय दायो खागोनसै आरोना नै सनिया खानाया फिसा फिसासो जाबाय नै